सोरबा प्रमद बर'आ एबसुआ बे दैजिं फेस्टिभेलखौ अपोज खालामनानै होबथानानै अबजेक्सन खालामनानै खुनु देरहाया आं लाजियो आखाइखौ साला जों मा खालामनो नागिरदों बिसोर मा बुजिदों रोजा रोजा सुबुङा बर' हारिनि थाखाय जिउ गारनांबाय नाथाय जोंनि गिदिर गोलावफोरा गावजों गाव इलेक्शननि थाखाय नांलाय खमलाय बेखौ बे बखिलायनाय बायदिसिना जाथाय जागासिनो दं जोंनि बे बड'लेण्डआव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौ बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों चन्दन ब्रह्म आरो प्रमद बर' बिसोर सानैनि खोथा सावरायगोन दिनैनि बे भिडिअआव औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन चन्दन ब्रह्मआ दैजिं फेस्टिभेलाव प्रमद बर' एबा एबसुखौ रायदों एबा गाज्रि राव बाहायदों जोंनि गासिबो बर' रायजो राजा नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ बे चन्दन ब्रह्मआ प्रमद बर'खौ जावनाय एबा एबसुखौ रायनायनि बागै राजखान्थिनि थाखाय गावजों गाव जावलायलायनाय गावजों गाव हिंसा गावजों गाव अनलायनाय गैयि अन्थाइ बिखा एफाग्राब बिदि जाथारबाय जोंनि बर' लिडारफ्रा आसरित बेबायदि जायो नामा सोरबा जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो गारै गावसोरनि उदैनि थाखाय गावजों गाव राजखान्थिनि थाखाय नांलाय खमलाय खालामगासिनो दं बेबो बेखौ जावो बेबो बेखौ जावो बिदिबा बोरै जागोन गावजों गाव जेबो अननाय गैया अन्थाइ बिखा मा होनबावनो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना जेब्लानोखि खौसे जाया अब्लानोखि जोंनो नांगौ जानाय जोंनि आंखाल बे आंखालखौ जों जेब्लाबो मोननाय नङा मिथिबायना बेबो बेखौ जावगोन बेबो बेखौ जावगोन बेजों हेंथा बोरै जागोन बिदिबालाय बिदि जायो नामा सोरबा एसेबो लाजिनाय गैया आयु ओरैनो लिडार जालाबायदों जोंफोरखौ लिडार खालामनानै हो लिडार जाबाय होननानै जाना मोनला खोथा बखिबा जेबो जाया मिथिबायना बे लिडारखौ जोंसो खालामनाय जोंनि बर' रायजो राजाफोरासो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनासो नोंसोरखौ भट होनानै देरहाहोनाय बेनि थाखायनो नोंसोर दा लिडार जादों मिथिबायना जों भट होआबा नोंसोर बोरै लिडार जागौमोन आरो बेबायदि लिडार जानानै गावजों गाव बेबायदि जावलायलायनाय आयु हाजार सुबुंफोरा गावनि बर' हारिनि थाखाय जिउ गारलांबाय नाथाय लिडारफोरा बेफोरखौ जेबो साना बिसोरो गावसोरनि राजखान्थिखौल' सानो मिथिबायना बिसोर जोंनि बर' हारिनि जिउ गारलांनाय सुबुंफोरनि बागै जेबो साना गावसोरनि उदैनि बागै सानो गावसोरनि राजखान्थिनि बागै सानो बेखायनो गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव जावलायलायनाय बेबायदिनो गावजों गाव जावलायलायबाय थानायावनो गुबुन सासेया खिला लांगोन जेब्ला गुबुन सासेजों खिला लांजायो अब्लासो गम मोनगोन जोंनि बर' रायजो राजाफोरनि लिडारफोरा नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ चन्दन ब्रह्म आरो प्रमद बर'नि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव